Hello logoफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ वेलकाम बैक टू माय चैनल गाइस दिनै जोङो गामियाव थांनायदो ओमफ्राय बिराद गोबाव गारि नेनायनि उनाव जोङो बिदि टमटमजोंनो थांबाय नै जाबाय बाबा ओमफ्राय नै आइ ओमफ्राय जोङो दा मोनफैबाय बरबारियावहाय जोङो खानापारायाव लोगि बेयावनो थांगोन आरो टमटम गारियावहाय गाखोनानै खानापारायाव लोगि थांगोन ओमफ्राय खानापारानिफ्राय लखरा जानानै बरमायाव लोगि थांनोसै आरो ना जोंनि हम टाउनाव बेखौ नायमाय गासैबो आंखौबो नायमाय हाथाय दिहुन दिहुन खम मिनिगासिनो गामियाव थांनाय खुसि गाइस इमान गोबावनि उनाव जोङो गामियाव थांगासिनो दा दिनै बहुत खुसि मुँह से बोल के बयान नहीं कर सकता गाइस इमान खुसि ओमफ्राय आंजोंनो लोगोसे आंनि स्किनाबो बहुत खुसि जादों बेखायनो एकदम मोखां गंसे पिम्पल उथिजोब्बाय आंनिया गामियाव थांनाय खुसियावनो ओमफ्राय बिथाङाबो ओंखारदो आंनि बायसानो स्किन आइनियाबो पिम्पल जाग्रा ओमफ्राय नै जोङो दा सरायघाट ब्रिज मोनहां जाबाय आरो ना स' गाइस नै भिउखौ नुनानै आंनि गोसोआ मा होनदों मिथिगोन ना खोनासंदो गाइस बिदिबालाय मा होनदों बिदि फिल जादों गाइस नै गाइस सरायघाट ब्रिजआ एकदमबारे जि मोजां नुखायो आरो ना इखिनिफ्राय भिउखौ दैमा पाहार एकदम लामा सिदा थांबाय था बार जायै जायै कि मजाखा ओमफ्राय नै बास सिंनिफ्रायबो नायदो ओमफ्राय मा खालामनो गाइस दुखिया मानसिना निजा गारि गैया नालाय बिदिनो मालाबा टेम्प' मालाबा टमटमाव मालाबा बासाव मालाबा आरो उबेरफोराव बिदिनो थांनांसिगोन आरो उपाय गैला गावबा गाव गारि गैयाबाथ' बिदिनो मालायनि गारियावनो थांनांगोन नालाय ओंखायनो खिन्थु बिदिबो थांना मजा नाङो मजा नाङि नङा ओमफ्राय दा बेलेग नङा जायगाफोरखौ नायलांदो गाइस कि मजाखाना years later. ओमफ्राय नै गाइस बरमा मोनफैनानै कि जानो हाबग्रोबाय इमान उखैदोंमोन आं जाखां लोंखां आरो थांफिनबाय एबार न'आव लोगि बरियानो टमटमानो दोनहैसिगोन ओमफ्राय नङाबा इमान सान्दुङाव टेम्पु नेबाय थानो गोनां जागौमोन ओमफ्राय आनैया बरियानो जोंखौ बरमायाव लोगि लांनो फैदोंमोन आरो ना आनैयाबो बेलेगाव माने फैदोंमोन बेनिफ्राय जोङो जमा थांबाय आरो ना आनैजोंनो गारियाव बेयो गामिनि लामाया बिदि गासैयावबो एकदम ग्रिन जाना थायो आरो ना बेखायनो मोजां नाङो आं गामिखौ जेथिं नायो बिथिंनो दंफां लाइफां गोजा ओमफ्राय नै स्प्राइट बथलखौ आङो जा लोंजोब्बाय इमान गांदोंमोन आंसो मिथिगौ गाइस खिन्थु आं हारसिंखौ लागिरसन बेखौ जों गासैबो मिलना लोंजोबदो ओमफ्राय नै आइया ओमफ्राय आनैदो बाबुदो मायबा बायनो होननानै दखानाव हाबैदोंमोन ओमफ्राय बाबायाबो थांबाय मायबा बायनो दखानाव ओमफ्राय जोङो गारियाव जना दोङो ओमफ्राय नै गाइस आंखौ एंगारनानै थांजोब्बाय गासैबो खालि आंदो ओमफ्राय गारिनि ड्राइभारदोल' थालांबाय इमान गोबाव इसोरोमोन मा बायनो थांदो गाइस न' मोनहैबाय बेखिनिखौ आं देखायदियासै न' मोनहैनानै आरो एबार जोङो रतनपुराव लोगि थांगासिनो आनै आइ बाबा बाबु आं गासैबो दा जोङो रतनपुराव थांगासिनो ओमफ्राय रतनपुरनि लामा जायगा देखायनोसै आं नोंथांमोननो बायमोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै गाइस नैयाव जोङो सिगाङाव उन्दैयाव क्लास 5आव आं नैयाव फरायदोंमोन नै स्कुलावनो LP स्कुल आरो नायो ओमफ्राय इयावनो फरायदोंमोन आंनि स्कुलजों बिराद मेम'रि दङ आरो ना उन्दैनि बेनिथ' लोगोफोरखौ नुलानो दा बारा खाफा खानैसो दोङो जाय गामिनि बिसोरखौ लोगो मोनो आरो बाय गोजाननिफोरखौथ' नुलानोखा
ओमफ्राय नै गाइस रिजार्भनि लामाथिं जायै थांगासिनो जोङो रतनपुराव लागै ओमफ्राय बिदिनो भिउसफोराबो जि मोजांखा ओमफ्राय एकदम दंफां लाइफां गोजाखा दुब्लि माइ गायनाय गासैनिबो बेफोरखौ नुलाङो ओंखायनो आं इथिंबो भिडिअ बानायबाय आरोना ओमफ्राय गोजां बोथोराव गाइस नैथिं सोरबा मुला कबि बेफोरबायदि गायसोयो बे टाइमावबो नायनो बिराद मोजां जायो ओमफ्राय नै गाइस जों गामि एन्टार खालामनोसैमोनानो आरोना खिन्थु नैथिंनि लामाया बाहाय गाज्रि ओमफ्राय जायगायालाय बिराद मोजांमोन खिन्थु थांलाय फैलाय लामाया खासा लामा नालाय ओंखायनो एकदम मोजां नंथारा बिथिं गारि गोदोर फैनानै लामाफोरा हामा जालांजोब्बाय ओंखायनो बिदि जों थांलाय फैलाय खस्थ' जायो आरोना फैसा लामाया एकदमबो मोजां नङा ओमफ्राय जोङो टमटम गारिया माने बेल थाहैगोन होनना गिनानै जों गारिनिफ्राय ओंखारजोब्बाय आरोना ओमफ्राय नै गाइस जायगायाथ' मार मोजांथारमोन आरोना बिदि बिफां लामानि गेजेर साइड बिफां थानाय ओमफ्राय बेनि साइडआव बिदि माइनि दुब्लिबारि आरो बेजों लोगोसे सान्दुंनि इफेक्टजों बिराद नायनो मोजां जादों आरोना केमेरायाव आरो बांसिननिसाय बांसिन मोजां जादों जोंनि रियेल मेगनजों नायनायाव आंथ' सानो आरोना जोंनि मेगन बायसाबो केमेरा जानांगौमोन जों मेगनजों जेरै रियेल नुजोबो बिदि नुनाय जानाय मोनबा मोजां जागौमोन आइफन गैया नालाय ओंखायनो खम दामि मबाइलजोंनो बानायबा बिदिनो जायो आरोना उपाय गैया गाइस ओमफ्राय गाइस नोंथांमोना बिलिभ खालामगोन ना गारियाव गाखोनानै जेरैबायदि फैदोंमोन बेनिफ्राय बांसिन मजा नांदों थाबायनानै मानो मोजां लामायाव मानो गारिनिल' मजा लानो दङ गाइस थाबायनाबो थांनांगौ मोजांसिन नाङो वाव गाइस नै हरियालि जेथिं नायो बिथिंनो ब्लु स्काई सिङावहाय ग्रिन गासैथिंबो आरो बेनि गेजेरजों जों थाबायलांगासिनो बिदिसो जानांगौ गाइस आं गामियावनो फैना थाबायनोसै खोमालै आङो नै गाइस ओमफ्राय जोङो जेथालानाव मोनफैबाय ओमफ्राय इसोर रायज्लायगासिनो ओमफ्राय गासै बेसेबां भितराव जना थानो होननानै बायहेरायाव ओंखारबोबाय ओमफ्राय दखानाव हाबहैबाय जोङो आइदो बाबुदो आंदो माबा माबि जानो लांनो होननानै लाबाय ओमफ्राय बाय थान्दा ओमफ्राय तेरे मेरेफोरखौनो लाना थांबाय आरोना ओमफ्राय गाइस नै तुक्लिखौ नायलाय आंखौ नुनानै गियो जि मिनिबाय थादोंमोन ओमफ्राय बाम जालायबाय आंनो फैनानै आं लानो नागिरनायाव जि किउट खानाया एकदमबारे आरो मोनसे बाथ्रा गाइस आं गथ' फिसाफोर नुबा बामालासिनो थानो हाया बिदिनो बेखायनो बामथारबाय आरोना नुवाखै आन्दार dia habang sih ini sini ya setelah संना जानो ओमफ्राय गाइस जों जायनो फैदोंमोन बियो बाबानि बिदा जाहैयो आरोना ओमफ्राय बाबानि बिदा बिब' गासैबो जमा लोगो नांबाय आरो दिनै ओमफ्राय आं बेयाव उन्दैयाव सिगां खेबसे फैखांबायमोन ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव आङो इयाव फैफिननो मोनबाय आरोना मोजां नांलायबाय गोसोखौ ओमफ्राय गाइस नै कालाला खोमसि जालायबाय न'आव थांनोसै एबार न'आव थांनो ओंखारबाय जोङो ओमफ्राय खोमसि जाजोब्बाय लामायाव बिदि लाइटबो गैया खोमा आथिं खोमसि मोनथारदों स' गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लोगो मोनफिनगोन आंनि गोदान मोनसे भिडिअहाय